Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गोदान साख्रि नोंथांमोननि नवोदय बिद्यालयावहाय गोदान साख्रि ओंखारदों नन टिचिं लाइनावहाय दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों। देन नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब अब्लानो बुजिगोन। एप्लाइ सोलिगासिनो लिंकआ बेनो डिसक्रिप्शनाव दङ। नोंथांमोना चेक खालाम। फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनांगोन एन्ड एग्जाम फिस दङ 500 जोंनि एसटिफ्रा पेमेन्टखौ दाननांगोन। स' बेयाव रेजिस्टारा जागासिनो नोंथांमोना खालामबानो जाबाय। दा सबसे फिसासिन पस्टआ जाबाय MTS दङ 10 पास लेभेलनि एन्ड बेनिफ्राय आफ्टर डिग्री फार्स्ट लेभेलसिम दङ HS पास 10 पास गासैबो नोंथांमोना जि पस्टआव गोरोबो बेयावनो एप्लाइखौ खालामनो हागोन। स' बेखायनो जों मोनसे गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेसन। दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। दा पस्टआ बेबायदि रोखोमनि दङ नोंथांमोना डाउनलड खालामना ला। नन टिचिं लाइनावहाय नोंथांमोना साख्रि मोनगोन जेरैहाय स्टाफ नार्स दङ बेनिफ्राय एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार दङ बेनिफ्राय इलेक्ट्रिशियान दङ MTS दङ नोंथांमोना मिनिमाम 10 पास जाबानो MTS लाइनावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। स' बिनि लास्ट डेटआ 30 एप्रिलसिम थागोन दायो सोलिगासिनो दङ बेखायनो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालाम। गासैबो पस्टआ दङ जों गासैबो बुंनो हाला मानोना गोबां रोखोमनि दङ बेनिफ्राय पस्टआ खम जेराव जों बेखौ बुंला एन्ड हायार क्वालिफिकेसन नांगौ। दा जोङो स्टाफ नार्सखौ नायोबा 121 टटेल बेनि गेजेराव STआव सानैल' दङ बेनिफ्राय आनरिजार्भ 85 दङ। फिजिकेल डिसेबिलिटि पार्सन नोंथांमोनाबो बे पस्टआव इलिजिबल जागोन। बेनिफ्राय सेकेन्ड पस्टआव नायोब्ला नोंथांमोना एसिस्टेन्ट सेक्सन अफिसाराव मोनदों खम पस्ट दङ STआव 0 दङ आनरिजार्भआव 7 दङ बेखौ नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालाम। खायसे पस्टआ खम दङ बेखायनो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय जोङो पस्ट बुरजाखौ जों नायनोसै बेखायनो रिकुवेस्ट खालामदों PDF फाइलखौ डाउनलड खालाम। स' बेनिफ्राय कम्पिउटार अपारेटर दङ नोंथांमोनाबो बे पस्टआव इलिजिबल जायोबाथाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा बेखायनो जों क्राइटेरियाखौ जोङो नायगोन। दा बेनिफ्राय सुपारभाइजार दङ नोंथांमोना STआवहाय 7 मोनदों टटेल पस्टआ 78 बेनिफ्राय आनरिजार्भआव 44 दङ। बेनिफ्राय जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट दङ बेयाव टटेल 360 दङ पस्टआ बुरजा दंबाव एन्ड STआव 26 दङ आनरिजार्भआवहाय 145 भेकेन्सि दङ। बेनिफ्राय नेक्स्टआव इलेक्ट्रिशियान दङ नोंथांमोना 128 बेनि गेजेराव STआव 3 दङ 75 URआव दङ नोंथांमोना इलिजिबल जागोन PWD केन्डिडेट्स गासैबो। बेनिफ्राय लेफ्ट एटेन्डेन्ट दङ बेयाव 161 10 STआव दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 76 दङ। बेनिफ्राय हेल्पार दङ मेसनि दा बेयाव STआव नोंथांमोना 33 टटेल पस्टआ 442 बेनिफ्राय आनरिजार्भआव 216 दङ। MTS दङ नोंथांमोना 19 टटेल मोनदों STआव 0 बेनिफ्राय आनरिजार्भआव 11 दङ। स' बेफोरबायदि पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जानाय लोगो लोगो खालामनो हागोन। बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय मिनिमाम एन्ड मेक्सिमाम 27 खौ नुदों बाट जोंनि STआ 5 इयार्स बारा दङ। स' बेनिफ्राय स्केल पेआ ओरैबायदि दङ नै बेनिफ्राय नोंथांमोना बैसो दा स्टाफ नार्सआव नोंथांमोना 44,000 निफ्राय 1L 42,000 गाहाम दङ बेनिफ्राय आप टु 35 इयार्स प्लास 5 इयार्स थाबावगोन। BSc नार्सिं खालामनाय जानांगोन नङाब्ला नोंथांमोना रेगुलार कर्स BSc नार्सिं नोंथांमोना खालामनाय जानांगोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना माने नार्सिं काउन्सिलजोंहाय रेजिस्टार थाथारनांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन। बेनिफ्राय 2.5 इयार्स नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानांगोन 50 बेडआव थानाय मावनाय हस्पिटालावहाय। बेनिफ्राय लकेल लेंगुवेज नोंथांमोना रोंनाय जानांगोन इंलिशजों लोगोसे बेखौ बुंदों मानोना नोंथांमोना स्कुल लेभेलावहाय पस्टिं जागोन नालाय नवोदय बिद्यालयावहाय बेखायनो बेखौ नांगौ। एन्ड नेक्स्टआव जोंहा दङ माखासे क्राइटेरिया नोंथांमोना जेरै एसिस्टेन्ट सेक्सन अफिसाराव खालामनोब्ला बैसोआ 23 मिनिमाम एन्ड मेक्सिमाम 33 बेनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन लोगोसे 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन बे सेक्टरावहाय अब्लानो हागोन। एन्ड अडिट एसिस्टेन्ट दङ बेयाव पस्टआ खम दंथारो BCom पास खालामनांगोन नोंथांमोना। बेनिफ्राय बैसोआ मिनिमाम 18 इयार्स एन्ड 30 इयार्स प्लास 35 इयार्स जागोन जोंनि STफ्रा स्केल पेखौ नायना लादो। दा खायसे पस्टखौ बुंला मानोना पस्टआ खम बेखायनो जों डाइरेक्ट जेराव इलिजिबल जायो बांसिन जों बेखौ नायनोसै। दा फैबाय जोंहा स्टेन'ग्राफाराव नोंथांमोना मिनिमाम 18 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम दङ प्लास 5 इयार्स बारा मोनखायो नालाय STआ बेनिफ्राय स' बेनिफ्राय 12 पास खालामनांगोन नोंथांमोना अब्लानो हागोन। बेनिफ्राय स्किल टेस्ट दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननिया कम्पिउटार अपारेटराव नोंथांमोननिया 18 इयार्सनिफ्रायनो हागोन 30 इयार्ससिम प्लास जोंनि STआ 35 इयार्ससिम हागोन। स' बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोबा नोंथांमोना बेयाव BCA एबा BSc नोंथांमोना खालामनाय जानांगोन कम्पिउटार साइन्स एबा IT निफ्राय अब्लानो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन। स' नेक्स्टआव फैबाय सुपारभाइजार पस्टआव नोंथांमोननिया मिनिमाम स' नोंथांमोनाबो बेयाव 18 इयार्सनिफ्रायनो हागोन एन्ड मेक्सिमाम 35 इयार्स थ' बेनिफ्राय नोंथांमोननिया बेचेलर डिग्री एबा नोंथांमोना माने ग्रेजुवेट खालामनांगोन हटेल मेनेजमेन्ट खालामनाय जानांगोन अब्लानो बे पस्टआव नोंथांमोना हागोन। बेनिफ्राय फैबाय जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट स' 18 इयार्सनिफ्राय 27 इयार्स प्लास 5 इयार्स बारा जागोन जोंनि STआ। बेनिफ्राय नोंथांमोना HS पास खालामनाय जानांगोन। बेनिफ्राय टाइपिं टेस्ट दङ 30 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना लिरनांगोन एबा हिन्दीबा 25 वर्ड्स नोंथांमोना लिरबानो जागोन। स' बेयाव HS पासबानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन अके। स' बेयाव नोंथांमोना 19,000 निफ्राय जागायनानै 63,000 पर मान्थ नोंथांमोनाहाय मोननो हागोन दरमाहाखौहाय।
So next फैबाय इलेक्ट्रिशियानावहाय नोंथांमोना 10 पास खालामनानै आइथिआइ थानांगोन एटलिस्ट 2 years वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिनाय दङ नोंथांमोना बेनिफ्राय गैयाबा हानाय नङा स' 18 निफ्राय 45 years एमएसटिआव लेफ्ट एटेन्डेन्ट दङ नोंथांमोना 10 पास एबा डिएमएलटि डिप्ल'मा थानांगोन होनना बुंदों डिप्ल'मा गैयाबा हानाय नङा स' बेनिफ्राय जुदि बे गैयाब्ला मोनसे आरो अपसन दंबावो अर होननाय बेनो जाबाय एचएस पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय अब्लानो बे पस्टआ हागोन डिप्ल'मा नाङा साइन्सआ स' बेनिफ्राय मेथ्स हेल्पार दङ बेयाव नोंथांमोना 10 पास खालामनानै 5 years वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिदों होमबानो हागोन एन्ड फैबाय लास्टआव MTS थ' MTSआव जायखिजाया 10 पास जानो बेयाव हागोन जेबो डिप्ल'मा नाङा 10 पास जाबानो MTSआव हागोन बेनिफ्राय होनाय बैसोनिफ्राय जोंनि STआ 5 years एज रिलेक्सेसन दङ बेखौ मिथिखागौ स' बेनिफ्राय नोंथांमोननिया एग्जाम फिसा 500 पे खालामनांगौ आरो बे नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय फर्स्ट वाइसआवहाय स्किल टेस्ट लानानै नोंथांमोननि साख्रि जागोन एन्ड एग्जाम सेन्टारा स' नोंथांमोना एग्जाम सेन्टारा आसामावनो दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे PDF फाइलखौहाय डाउनलड खालामनानै लायो मानोना नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ गोसोबादि सिलेक्सन खालामबानो जाबाय जेरै शिलं दङ इटानगर दङ बेनिफ्राय नोंथांमोना डिब्रुगड़ गुवाहाटि दङ बेखौहाय नोंथांमोना जाहाथे स्क्रिनशट खालामनानै लायो एबा सेन्टारखौ सेलेक्ट खालामो अके बेनिफ्राय एग्जामनि सिलेबास दंखाजोबो एग्जामा जागोन नोंथांमोना फर्स्ट वाइसआव जागोन अनलाइन एबा अफलाइन बिनि सायाव डिटेल्सआ फैबावगोन नेक्स्ट लेभेलावहाय दा बेखायनो एडमिट कार्ड होयोब्ला नोंथांमोना मोनगोन आं आपडेटखौ होफिनगोन स' बेनिफ्राय जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनो एप्लाइ खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना गाव गावनि स्टेटआवनो पस्टिं जागोन मानोना नोंथांमोना मिथिखागौ जे नवोदया बिद्यालय दं होननानै बेयावनो नोंथांमोनखौहाय पस्टिं हरनाय जागोन स' बेनोसोमोन डिटेल्स बेखायनो PDF फाइलखौ डाउनलड खालामदो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हागोन